गावनि नाजानाय आरो रोंगौथिजों मोननै साख्रिनि आनजादाव उथ्रिसारदों सासे बर' आइजोआ। एक्साइज बिफान आरो हाग्रा बिफाननि मोननैबो आनजादाव उथ्रिसार जानो हादों मौसुमि बर'आ। थारैनो थांखि आरो नाजानाय थायोब्ला सानसे बेलासि जाफुंसारो होननाय बाथ्राखौ दिनै बिदिन्थि होदों बाक्सानि मौसुमि बर'आ। बाक्सा जिल्ला मसलपुरनि नतुन श्रीरामपुर बालि हाजि गामिनि भगादर बर' आरो पुर्णिमा बर'नि अनसुलि फिसाजो मौसुमि बर'आ आसाम सरकारजों खुंजानाय एक्साइज बिफान आरो फरेस्ट ग्रेड 1 नि आनजादाव उथ्रिसारदों। आसाम सरकारनि मोननै आनजादाव उथ्रिसार जानो हानानै गामिजों लोगोसे ओनसोलनाङैनो गोग्गानाय खालामदों मौसुमि बर'आ। आनजादाव उथ्रिसारनानै मौसुमि बर'आ गावनि गोसोनि गोजोननायखौ लानानै ओरैबायदि बुंदों, थांखि आरो नाजानाय थायोब्ला मानसिया सानसे बेलासि जाफुंसारो। लोगोसेनो मोननैबो आनजादाव उथ्रिसार जानो हादोंब्लाबो दायो हाग्रा बिफाननि ग्रेड 1 आव जयेन जागोन होननानै मौसुमि बर'आ फोरमायदों। गिबियावनो सार नोंथांनिसिम जोंहानिसिम फैनानै आंखौ सन्मान होफैनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाबाय। लोगोसेनो बड'लेण्ड बुब्लि चेनेलनि गेजेरजों गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। आङो नतुन श्रीपुर बालाहाज्रि गामिनि। आङो बावैसो जालांनाय फरेस्टार ग्रेड 1 आरो एक्साइजआव बे मोननै बिफानाव आं सिलेक्टेड जानो हादों। प्रिपारेसना आङो 2020 जा ग्रेजुवेटनि उनाव आं प्रिपारेसन स्टार्टिं खालामदोंमोन आरो आंनि जार्निखौ आं एसे बुंनो सानदों आरो। गिबियावनो आङो जा आंनि एज जादोंमोन बे एज जानायनिफ्राय थांनाय ABUB 6000 पस्ट बेवहायबो आङो सिलेक्ट जादोंमोन। बाट आनलाकिलि आङो मोनसे सार्टिफिकेटनि थाखाय एपइन्टमेन्ट लेटार मोनासै। बेनि थाखाय आङो बहुद डिप्रेस जादोंमोन आरो। थेवबाबो आङो हारमानिबा जानाय नङा साननानै बेबायदिनो बै फेलियारखौनो आङो मोनसे स्ट्रं पइन्ट हिसाबै लानानै आङो बांसिनै आरोबाव प्रिपारेसन खालामदोंमोन। बेखौनो आं बुंनो सानो, बे प्रिपारेसन खालामनायनि फिथाइया माने फिथाइखौ आं दिनै मोनबाय आरो। फरेस्टार ग्रेड 1 जा एसे आङो प्रिपारेसनखौ 2020 ग्रेजुवेट जाखांनायनि उनाव स्टार्टिं खालामदोंमोन। बेनि उनावनो आङो थांनाय 6000 पस्ट 2020 आव अनलाइन जादोंमोन जानो हागौ। बेहाय आङो सिलेक्टेड जादोंमोन ABUB आव। आनलाकिलि आङो मोनसे सार्टिफिकेटनि थाखाय एपइन्टमेन्ट लेटारखौ मोनासै। बे मोनैयाव आङो बहुद डिप्रेसनाव थांनाय बायदि जादोंमोन। थेवब्लाबो आङो बे जेननायखौनो आंनि मोनसे स्ट्रं पइन्ट हिसाबै लानानै आरोबाव आङो जुजिदों। फिजिकेलनि थाखायबो प्रिपारेसन खालामदों आरो फरायनाय आरो फिजिकेल मोननैयावबो आङो गोसो होदोंमोन। बे गोसो होनायनि फिथाइ महरै नै आं दा फरेस्टार ग्रेड 1 आरो एक्साइज खेबसेयैनो मोननै पस्टआव आं सिलेक्टेड जानो हादों। आंनि बिमा बिफाया आंखौ बहुद सापर्ट खालामदों उन्दैनिफ्रायनो आरो दासिमबो। आङो जा दा दावगानो हादों बेयो गासैबो क्रेडिटआ बिमा बिफानियावनो थाङो आरो आंनि फंबाय बिनानावाबो बहुद आंखौ सापर्ट खालामबोदों। दासान्दि बुंनो थाङोब्ला बहुद मिडल क्लास फेमिलि, जिहेतु बहुद खस्थ' जाबोदों। फंबाय आरो बिनानाव सानै दङ, गासिबो फरायो। फरायनायनि थाखाय फाइनान्सियेलि बहुद खस्थ' जायोमोन आरो। स' आं बेबायदि न'खरनि कन्डिसन आरो निजिखौ डेभेलप खालामनो थाखायनो जुजिदोंमोन। थारैनो आं दिनै जाफुंबाय होनना सानो आरो। आङो दाहाय फरेस्टार ग्रेड 1 आव जइन खालामगोन होनना सानदों। आङो बेखौनो बुंनो सानोदि जोङो बहुदानो खनसे बा खननै बा खनथाम बिदि होनानै मोनाब्लाथाय डिप्रेसाव थांनानै आरोबाव जुजिबावला बिदि होननानै साननानै बहुदानो थानायखौ नुयो। आंबो बेबायदिनो सेम थादोंमोन। आं बेखौनो बुंनो सानो जे जोङो मालाबाबो गिभ आप खालामनो नाङा। जों जुजिलांबाय थानांगोन। जुदि जोंनि जुजिनाया सैथोबा, जोंनो जुदि माखौबा मोनसे जिरादखौ जोंनो नांथारगौबा, जों इनि बागै मोजाङै जुजिबानो मोनो होननानै, मोजाङै फरायबानो मोनो होननानै आं बुंनो सानो दिनै। रावबो गिभ आप खालामनानै थानो नाङा। जेनदोंब्लाबो सानसेबाबो जाफुंसार जागोन। जेनदों होननानै थानो नाङा। प्रिपारेसनखौ मोजाङै खालाम, अभियासलि साक्सेस जागोन। मडेलिं खालामनाया 2019 निफ्राय आङो मडेलिं लाइनाव आगान होदोंमोन आरो। आङो गोबां बिउटि पेजेन्टबो देरहासार जानो हादों। बे फेशन श'नि बिउटि पेजेन्ट खालामनायजों लोगोसेनो आं फरायनायखौबो लोगोसेनो लाफादोंमोन। आङो फरायनायखौ एसे मोजाङै सायाव लांनो थाखाय, मोजाङै प्रिपारेसन खालामनो थाखाय आङो मडेलिं लाइनखौ एसे दोनथ'नाय जादोंमोन आरो। हपफुलि आं टाइम मोनोब्ला आरोबाव पार्टिसिपेट खालामबावगोन। आङो नेसनेल श' आरो जायखिजाया नर्थ इस्टआवबो आङो देरहासार जानो हादोंमोन।
बुब्लिनिफ्राय जोंनि न'सिम सफैनो हानाय आलासि नोंथांनिसिम जोंनिफ्राय खुलुमनाय थाग्रोबाय लोगोसेनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासै रायजो राजानिसिम जोंनि हामलायनाय थाहैबाय दा आङो बिफा हिसाबै आं बेखौनो बुंनो सानदों आङो जेनेबा मोनसे जेसेबा गिदिर दावहा नांबाय थानानै बे दावहायाव देरहानाय बायदि साननानै लादों आरो आंनि खर'नि जि बजाय गिलिर दंमोन बे गिलिरखौ एसे स्र' मोननाय बायदि मोनदों आरो आं बेखौ लानानै जों बिमा आरो बिफा दिनै जोबोर गोजोननाय दङ आरो गोजोननाय मोनदों आं खाथियाव जिरायनाय बे आंनिनो बिसि पुर्निमा बर' आरो आं बगाथर बर' मददआथ' दा खस्थ'आथ' गोबां बुंनांगोन आरो जिहेथु आंहा एक्सट्रा जेबो जब गैया माथ्र बे फोथाराव एसे मावनो हानाय आबाद मावनो हानाय आबादथिलि दङ बे आबादथिलिजों लोगोसे बायदि ओरैनो फानख्रुब फानख्रायैबाबो गरसे गरनै सोरनियावबा दाहार लाथ'नानैबाबो बिमायमोननिफ्रायबो एसे सहाय बिथ'लायनानै जोङो फिसाजोनो जोबोर इन्टारभिउआव थांनाय बा बहाबा थांनाय बेयाव गासैबो खरसा पातिखौ हरायलायोमोन मिलायलायनानै फोरमायनो गोनाङा बेनो आंथ' दिनै जोनोम होनायनिफ्राय सोर सासेया हौवासा सोर सासेया हिनजावसा दिनैलागै सानबोफेराखैमोन आंहा दा हिनजावसा सानै बिदो गेदेर सासे आरो उन्दै सासे दं फिसाला सासे दं बिबो BSc खालामगासिनो दङ आरो फिसाजो उन्दैया एबार मेट्रिक लिरदों निस्सय रिजाल्टखौ होसिगोनानो होननानै खोनानो मोनदों आं बेखौनो सानो हौवासा आरो हिनजावसा बेयो जोंनि गेजेराव माब्लाबा फैनो नाङा आरो फैजाथावाबो नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं SI निउर' थेरापि सेन्टार बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে মানে খোজ কাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজ কাঢ়িব পৰা হৈছোঁ सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो SI निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन